होनना बुङोब्ला आङो मेथाइ रोजाबनायावहाय एसेबां माने मोजां नङा। दा आसा खालामबाय आङो माबाफोर गोरोन्थि जालाङोबा निमाहा होगोन होननानै बे समाव जागायबाय। गोसोआव फैयोब्लानो मोदै गयो, सोरबा रायखांब्लानो बिखाया गावो। गोसोआव फैयोब्लानो मोदै गयो, सोरबा रायखांब्लानो बिखाया गावो। 1990 मायथाइनि 1 मे अक्ट'नि बुब्लिफोरखौ 1990 मायथाइनि 1 मे अक्ट'नि बुब्लिफोरखौ गोसोआव दङ दाबोनो रोखा रोखा, बावनानै थाङाखै आरो बावनायबो नङा। नों जोहोलाव बड'फाखौ बड'लेण्ड जांख्रिथायनि नोंनि बिहोमाखौ गोसोआव फैयोब्लानो मोदै गयो, सोरबा रायखांब्लानो बिखाया गावो। बान्था होनो सानदों आरोखि आं बोसोराव आरो बेनिफ्राय साबसिन मोसानानै जोंनि बयनिबो नामखौ लाखियो होदो गेजेराव लादो दे बयबो खुलुमलाय। साबायखर बिराद मोजां जादों मोसानायखौ मोजां मोनदों। आलासिफ्रा नुबाथ' बिराद मोजां मोनगौमोन आरो। भिडिअ नुसिगोन सिन्था खालामना। बेस्ट डान्स आयो जाना ओंखामखौबा मोनजाना मोनजायाथ' ओंखाम जानो लांदो सिंग्राफ्राबो माखासे